बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय राजखान्थि दोलो इउपिपिएलआ जाबावदों आरोबाव गोख्रोंसिन इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफनिफ्राय गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव बारस्लायदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा बियाबजों लोगोसे हरिसिङा ब्लक इउपिपिएलनि मावथिफोरनि मोनसे सांग्रांथि मेलखौ खुंनाय जायो। अम्बागाव गुदि इउपिपिएलनि आफादगिरि कुमुद दैमारिनि दैदेननाय बे सांग्रांथि मेलावनो बिपिएफनि गोबां सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जयेन जाफैयो। इउपिपिएल दोलोआव गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ हरिसिङा बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारि आरो मिरु इउपिपिएलनि सोद्रोमा ब्रह्मन बाग्लारिखौ बरायनाय जायो। दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों। अम्बागाव प्राइमारि इउपिपिएलनि सिङावहाय दिनैहाय माखासे मानसिफ्रा बेयाव जयेन जादों आरो बेयाव प्राय दिनैहाय 10 जननिख्रुइबो बांसिन मानसिफ्रा बेवहाय जयेन जादों गुबुन पार्टिनिफ्राय बिसेसकि बिपिएफ पार्टिनिफ्राय बेवहाय जयेन जादों आरो जों गासैखौबो जोङो इउपिपिएल हान्जानि जानानै जों बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों आरो जों गुबुनफ्रा जायफ्रा दिनै गोनो गोथो जानानै दङ बिथांमोनखौबो जों वेलकाम खालामदों। जिहेतु बर्तमान इउपिपिएलआ बर्तमान बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव मोजाङै मोजां थांगासिनो दङ आरो बोसोरनै थांबाय आरो बे बोसोरनै थांनाय समनि गेजेरावहाय जिबायदि खामानिखौ इउपिपिएलआ मावना दिन्थिदों हयथ' 17 बोसोराव बिपिएफआ कुनु दिन मावनो हायाखैमोन। दा जोंनि बयबो नोंथांमोना मिथिगौ जे गोबां समाव जोंनि इउपिपिएलनि प्रमद बर' बिथांखौ आरो बिथांनि दैदेननायखौ माने मोजां जायाखै, बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै आरो जिथुनिखि मोनसे एकर्ड खालामदोंमोन 2000 जानुवारिनि 27 तारिखआवहाय बे जानुवारिनि 27 तारिखआव जि जादोंमोन 2020नि बे एकर्डखौबो माने बे भुवा एकर्ड होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनै नोंथांमोना बयबो नुबाय जे बे गासैबो बिथिङावहाय दिनै जोंनि इउपिपिएल सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव गासैयावबो देरहासार जानो हादों। खारन जायखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो नागिरबाय थादोंमोन जे सिमाया जोंना संकसनिफ्राय लानानै गोजान बे सनितपुर गहपुर गासैखौबो बारायनांगौ। दिनै गहपुर बारनानै लखिमपुरनि बर्डार सिमुलुगुरिसिम दिनैहाय बे बर्डारा जासिगोन आरो बेखौ बावैसो नोंथांमोना मिडियानि गेजेरजों नुखाबाय। आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ अलरेडि डिक्लेरेसन होबाय। गतिके बे गासैबो बाथ्राखौ लानानै दिनै बयबो जोंनि बे बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो रंजानाय मोनदों जे जों बर'फ्रा जों दिनै जों थुबुरैनो मोनसे जायगायाव जों थानानै रायजो खुंनो हानाय जागोन आरो बे ओनसोलाव गुबुन गुबुन जाथि बयनिबो गेजेरावहाय मोनसे गोजोननाय थासारि फैगोन आरो जौगानाय फैगोन। बे गासैबो बाथ्राखौ दिनै मिथिनाय मोननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो बेनिखायनो दिनैहाय गुबुन पार्टियाव थायालासेनो जोंनि बे हानजायावहाय दिनै सानफा एफा जयेन जागासिनो दङ आरो जों सानदों दिनै बे हरिसिङा ब्लक कमिटि इउपिपिएल फैबाय थानाय इलेक्सनफ्रावबो बेयो इजिनो बेयाव देरहासारनो हानायनि मोनसे परिस्थितिया दङ आरो बेयाव कुनु दस्रा पार्टिया बेयाव देरहानाय नङा। ओंखायनो जों इउपिपिएल हिसाबै जों हरिसिङा हिसाबै जों गोख्रों आरो बेयाव जों देरहागोन बेखौ जों दिनैनि दिनावनो जोङो बुंखानानै दोननो हायो। एमपि इलेक्सना जानो थांगासिनो दङ बावैसोनि उनावनो बेवहाय डेलिमिटेसननि जिथु खामानि बे जुदि अदालगुरि समस्थिया जुदि जायोब्ला अदालगुरि बासि हिसाबै इउपिपिएलनिफ्राय बिजाथि माबोरै सोलियो? बेवहाय जिथुनिखि एमपि इलेक्सन जागोन 2024आव जानायनि खोथा दा बेयावहाय बिजाथिखौ माबायदि होनाय जाया बेखौ जोंहा सेन्ट्रेल कमिटि दङ आरो बिसेसकै प्रमद बर'नि दैदेननाय मोनसे सेन्ट्रेल कमिटि दङ बिथांमोना डिसिसन लागोन। नाथाय सैथो बाथ्राया बेनो जे बेयाव जिहेतु मोनसे एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ बेयाव बिजेपिजों सावरायनानै बेयाव हयथ' इउपिपिएलनि नङाब्ला हयथ' बिजेपिनि बेबायदिनो मोनसे गोरोबलायनायनि गेजेरजों बे बिजाथिखौ थिग थाक खालामनाय जागोन आरो बेवहाय जोंनि इउपिपिएलनिफ्राय स्ट्रंलि बेवहाय बाहागो लानाय जागोन। सरकार आरो पार्टि मोननैबो मोनसेयानो होनना बुंजागोन नाथाय खामानि मावनाया फाराग हिसाबै सरकारखौ मदद होनायाव इउपिपिएल पार्टिया बेसेबां गोख्रों जानांगौ? दिनै जोङो सरकार आरो पार्टि बिनि गेजेरावथ' जोंहा जुदि गभर्नमेन्टआव बिथांमोना दङब्लाबो पार्टि हिसाबै थिगानो दङ खारन पार्टि गैयाबाथ' सरकारा थांना थानो हाया। बेनिखायनो दिनै पार्टिखौ लाखिनायनि सार्थआवनो सरकाराबो खामानि मावदों आरो सरकारखौ लाखिनायनि सार्थआवनो दिनै पार्टियाबो खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो जोंनि सरकार आरो पार्टिनि गेजेराव खुनु फाराग गैया मोनसे हिसाबैनो जों खामानिखौ मावलांबाय थादों आरो जिखिनि पलिसिखौ लायोब्ला रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन
आरो पार्टियाबो थांनानै थागोन आरो बे ओनसोलावहाय उन्नति खालामनो हागोन बे गासैबो नोजोरथिखौ होनानै बिथां प्रमद बर'आ खामानिखौ मावगासिनो दं बिपिएफनिफ्राय गोख्रों लाबोनो थाखाय बिथांमोना गोबां जायगायावहाय मेल मिटिं दावथिं खुंदों बे समाव इउपिपिएलनिफ्राय बेथ' साभाबिक कारन मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि बेवहाय जाहायबाबो मोनसे अधिकार दङ पलिटिकेल हान्जाफ्राथ' आरो इलेक्सन गेलेनायानो मोनसे खामानिखा बेवहाय देरहानो नाजानायानो जिकुनु पलिटिकेल पार्टिनिनो मोनसे खामानि थ' गतिके बिपिएफआबो दिनै जुदि बबेयावबा मिटिं खालामदोंब्ला बिथांमोनाबो बेवहाय मोनसे देरहानो थाखाय नाजादों बेथ' साभाबिक थाखागोन बेवहाय बिथांमोननि बे मोनसे डेम'क्रेटिक अधिकार बेवहाय जा बुंनांगौ गैया खिन्थु जेसेबां दिन इउपिपिएलआ प्रमद बर'नि दैदेननायाव बर्थमान दङ बे सरकारा बिटिआरखौ दमन सासन खालामबाय थानो हागोन आसा दङ ना बिपिएफआ जेरैबायदि सासन खालामदों इउपिपिएलआबो बेबायदि सासन खालामनो हानायनि गोहोआ हागोन बे एकदम फुरा आसा दङ आसानि खोथाल' नङा बे 100% बिपिएलआ आरो बेनिखौ हयथ' बांसिनबो हानो हागौ बे समाव आं नोंथांमोननि जितु निउस मिडिया चेनेल बेखौ आङो गिबियावनो आं बरायग्रोनाय थाबाय आं आम्बागाव भिसिडिसिनि एज ए चेयारमेन हिसाबै आङो रायजो राजाफोरनि गेजेराव दिनैनि नैबे रिभिउ मिटिंनि गेजेरजों आं बेखौनो मेसेज होनो नागिरो जे जोङो गासैबो समाव रायजो राजाजों मोजां मोनसे सोमोन्दो आरो मोजां मोनसे रिलेशनशिपआव जोङो थानांगोन आरो दिनैनि जि रिभिउ मिटिं जों बेखौनो जोङो अबगत खालामनो सानोदि जोङो फोरमायनो सानो जों मा मावदों जोङो गभर्नमेन्ट हिसाबै मा मावबाय दङ आरो मा खालामनो सानदों मा मावदों नैबेफोरखौ मेसेज होनो आरो रायजोफोरखौ जों मोनथिहोनो दिनै जोंनि भिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो इनभाइट खालामदों जोङो लेंहरनानै दिनै गुवार भाबै जोङो जेनेरेलि भाबै जोङो सावरायनानै जोङो थांनाय 2 बोसोरनि गेजेराव 2 बोसोरनि जि जोंनि गभर्नमेन्ट मावबोथोर नैबे गभर्नमेन्ट मावबोथोरनि गेजेराव जोङो जेसेबांखिनि खामानि मावबोबाय आरो जेसेबांखिनि खामानि मावदों बेखिनिखौ जोङो गुवार भाबै जोङो फोरमायनानै होदों आरो फोरमायलांगोन आरो आम्बागाव भिसिडिसि हिसाबै आम्बागाव प्राइमारि कमिटि इउपिपिएल हिसाबै जोङो जोबोद गोख्रों होननानै बुंनो हायो आरो दिनै जोङो खमैबो जोङो 500सो जोङो मानसि बेयाव रायजो राजाखौ जोङो लाबोनो हादों आरो बिनि गेजेरावबो जोङो दिनै बे रिभिउ मिटिंनि गेजेरजों जि जोंनि रिभिउ जि सावरायमेल बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो दिनै गुबुन दोलोनिफ्राय जोङो 10निबो बांसिन सक्रिय कर्मि बिथांमोनखौ जोङो जइन खालामनो हानाय जों हानो थाखाय जोङो हयखम जादों आरो ओरैनो जोङो दोलोखौ बुङोब्ला जोङो बिपिएफखौनो बुंनांगोन जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय सक्रिय कर्मि जायफोर बिथांमोन दंमोन आरो जायफोर बिपिएफ सापर्टारफोर बिथांमोनखौ जोङो दिनै जइन खालामनो हानाय जोङो हयखम जादों जों जइन खालामनो हादों आरो बिथांमोना दिनै जोंनि इउपिपिएल सरकार सालायनायखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंजों जगदान होफैदों जोंजों सोमोन्दो लाखिदों जोंजों सावरायदों आरो निस्सय जोङो बुंनांगोन जोंनि मानगोनां प्रमद बर' सार बिथां दैदेननाय जि इउपिपिएल सरकार बे सरकारा जों बुंनांगोन जोबोद मोजां जादों आरो मोजां आरो दिनै सिमा बारायनायनि खोथायावबो जोङो हयखम जानो हाबाय जोङो देरहाबाय दिनै सनितपुरनि जोङो सिमलिगुरि जोङो धेमाजिनि सिमलिगुरिसिम जोङो मोनबाय आरो बेखिनियाव जोङो साक्सेसफुल होननानै बुंनांगोन आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो आम्बागाव प्राइमारि कमिटि इउपिपिएल हिसाबै जोङो देरहानायावनो दङ आरो देरहागासिनो आरो जइन जानो जोंजों गोबां मानसिफोरा सोमोन्दो लाखिदों दिनै जों माखासेफोरा फैस्लाबनो हायासै जोङो उननि हाबाफारिफोराव बिथांमोनखौ जइन खालामनायनि मोनसे सुबिदा लागोन बेखिनिखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय।